Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोना लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरनि मावमिस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेराप चेनेल एसे मोनाबायना अब्लाबो आं थाब बाथ्राखौ बुंनो सानदों निमाहा एसे डार्कनेस जाबाय लोगोफोर जोंनि आसामावहाय बारानिफ्राय बारा एकदमबारे बे भाइरासजों साग्लोबनाय सुबुंफ्रा मोननो लागासिनो दङ मोनहांगासिनो दङ मैयाहाय 16 जनमोन दिनै आरो 7 बारायबावबाय आं फारि फारि माखासे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनदों आं बेखौ खोन्थालांगोन लोगोफोर आरो बिनि गेजेरावहाय दुब्रियावहाय माखासे सुबुंफ्रा स्टेशनावहाय माने हरजों हर बारनाय दुब्रि स्टेशन माने स्टेशनखौ बारनाय माखासे सुबुंफोर मोननो लादों आरो बेखौ पुलिसफ्रा हमबाय माने स्रोदै गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनानै गावनि न' फारसे फैदोंमोन बिथांमोना खुनु रावनोबो एलार्ट होआखै खोन्थायाखै स्रोद फैनो लादोंमोन हरनि 10टानिफ्राय 12टानि गेजेराव बिसोर सुबुंखौ हमनो मोन्दों गोबां मानसि 10 जननिबो बारा सुबुंफोरखौ हमनो मोन्दों लोगोफोर आरो बिनि गेजेराव आं बेखौबो बुंनो सानदों कि बैफोरबायदि सुबुंफोरखौ बोरै रायजो राजाफ्रा सोनानै गावसिनि गामियाव एक्सेप्ट खालामना दोनो नङा होमबा बिसोर फैदोंब्ला बिसोरखौ मोनसे जायगायाव दोन बिसोरखौ मेडिकेल चेकआप खालामनो हो जुदि रायजो राजाफ्रा गोसो गैयाब्ला बैसोरनि न'खरनि मानसिफ्राबो रावबो हिम्मत गैया जे बे गावसिनि न'आव लाबोनानै आंनि फिसाला आंनि हौवा जे बिसोरखौ दोनथारनांगोन दोनाबा जानाय नङा बेफोरबायदि बुंनो हानाय मोन्थाय गैया बे सिचुएसनानो बेलेग जादों नोंथांमोना जुदि बिसोरखौ दोनाब्ला रायजो राजाफ्रा जमा जाबाय रायजोनि देरगा रावबो नङा रायजोनिफ्राय देरसिन रावबो नङा मिथिबायना स' रायजोआ जुदि गोसोब्ला बिसोर रावबो बेबायदि फैनानै थाफैनो हाया मेडिकेल चेकआप नङाब्ला आरो मोनसे बाथ्रा बुंबावनि तामिलनाडुनिफ्राय माखासे सेंग्राफोरा बाइकजोंनो फैदों आसुरित बिराद आसुरित बाथ्रा आरो फैनाय लोगो लोगोनो बिसोरखौ पुलिसफोरा हमदों आरो बिसोरो मेडिकेल चेकआप खालामनो थांदों बाइकजों फैदों डेन्जार बाथ्रा आं दिनै खोन्थानोसै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि माखासे डिटेल्सखौ लोगोफोर जोंनि आसामावहाय टटेल कयथा डिस्ट्रिक्टआवहाय बे माने बेमारा साग्लोबसारबाय बे भाइरासआ साग्लोबसारबाय फार्स्टआवनो बुंदों जरहाटआव 8 जन सुबुं आं बेखौ मैयाबो खोन्थादों कामरुप मेट्र'पलिटानाव जाबाय 7 आरो बिनि गेजेराव नलबारि गोदान ओंखारबावबाय बे नलबारियाव गासै 3 गवालपारायाव 3 आरो बिनि गेजेरावहाय साउथ सालमारा मानकासाराव 1 आरो कासाराव 1 गासै टटेल 20 जन बे जाबाय जोंनि आसामनि डिटेल्स मिथिबायना लोगोफोर स' दायो आं खोन्थानोसै जोंनि भारत हादराव दासिबांहाय बारायनोबो हागौ मिथिबायना दासिबांहाय जोंनि भारत हादराव 2858 सुबुङा बे भाइरासजों साग्लोबनानै दङ बापरे बाप बारानिफ्राय बारायबाय मैयाहाय बेसेबां आं बुंदोंमोन दिनै नायदो बेसेबां जाखो बेसेबां 100 डिफारेन्स हाजार बारायलांनो हमगासिनो दङ मिथिबायना बिराद गिनो गोनां बाथ्रा जाना दङ मैयाहाय नाम्बार 1 रेंकआ जाना दंमोन महाराष्ट्र आरो बे गासै 300 दंमोन दिनै जाबाय 423 माने 423 जन जाबाय तामिलनाडुआ सेकेन्डआव थांबाय बेनो मैयाबो सेकेन्डआवखामोन बाट दिनै 106 मानसि सुबुङा बारायदेरनानै होदों तामिलनाडुआव 411 माने 411 जन मानसि दिनैहाय दिल्लीया 3rd पजिशनाव लाबाय दिल्लीयाव गासै सुबुं अनजिमाया जाना दङ 384 माने 384 दिनै 91 सुबुङा बे दिल्लीयावहाय बारायदों बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ अ माय गड बिराद बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं दासिबांहाय जोंनि भारत हादराव 192 मानसिखौल' माने रिकभार खालामनो हादों आरो बिनि गेजेरावहाय जोंनि भारत हादरनि बाथ्राखौ माखासे खोन्थाबाय फारि फारि माखासे खोन्थालांबाय थागोन आं नोंथांमोननि सिगाङाव दायो आं बुंनो सानदों बुहुमाव गासै 204 कान्ट्रिसआव बे भाइरासआ साग्लोबसारबाय 204 कान्ट्रिसआव बारायनायनिफ्राय बारायलांगासिनो दङ USA आव गासै 2,45,442 सुबुंनाव गाग्लोबबाय माने साग्लोबनानै दङ बे बेमारा स्पेनाव 1,17,710 बे भाइरासआ साग्लोबनानै दङ सुबुं अनजिमानियाव इटालियाव 1,15,242 सुबुंनाव साग्लोबनानै दं बे भाइरासआ चाइनाया खमायनिफ्राय खम जालांगासिनो दङ मैयाहाय 1800 सुबुं अनजिमाया दंमोन बिसिनि रिकभार माने थाबावनो माने बेमारा दंबावनो एक्टिभ माने बेमार जानानै दंबावोमोन गासै ओरैनो टटेल जानाया चाइनानिया 81,620 बाट 81,000 गैला रिकभार जाजोब्बाय हामजोब्बाय होननानै बुंदों बेयावहाय निउसाव खोन्थानाय मथे गावसोरनो आपडेट खालामनाय मथे दासिबां मैया 1800 दंमोन दिनै खमायनानै बेसेबां दं मिथिगौ ना 1,727
1727 ल'सै बिराद खमायलांगासिनो दङ वाव बिराद गिबाय आं नोंथांमोननिसिम खोन्थानि जोंनि भारत हादरा बेसेबां रेंकआव दङ जोंनि बे भारत हादराव बे वर्ल्डआवनो रेंक हिसाबै बुङोब्ला 33 रेंकआव दं लोगोफोर गोबां बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं जोंनि भारत हादरा गिनांगौ जाबाय जोंनि भारत हादरा गासै टटेल बुहुमाव वर्ल्डआवनो गासै बे भाइरासजों साग्लोबजानाया जाबाय 10,30,654 गासै सुबुङा थैबाय 54,231 गासै सुबुङा बुहुमाव थैबाय 54,231 बे भाइरासआ साग्लोबनानै दङ 10,30,654 आरो बेनि गेजेराव रिकभार जानानै दङ 2,20,011 जन सुबुङा रिकभार जानानै गासै दा एक्टिभ दा सोलिगासिनो थानाय बेमार जाय मानसिनाव साग्लोबनानै दङ बे दङ 7,56,412 10,30,654 निफ्राय बिराद गिख्रंथाव जाथाय जानानै दङ आङो गासिखौबो खुलुमो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो प्लिज नोंथांमोना गावनि जिउखौ अनोब्ला नोंथांमोना बाहेरायाव ओंखारनाङा गोनांथि नङाब्ला आरो जुदि बाहेरायाव ओंखारोब्लाबो पुलिसफोरनि इनफर्म खालामनानै थां मोजां रायलायनानै थां गोनांथिबा मेडिसिन बायनो थाङोब्ला बेंकफ्राव फैसा बख'नो थाङोब्ला स' नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनानै मोजां खोन्थानानै थांबानो जाबाय नोंथांमोनखौ बिसोर पुलिसफोरा बुनायबो नङा स' आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों रावबो गामियाव बेफोरबायदि स्ट्रेट फैना थानायफोरखौ दोननाङा बिसोरखौ डाइरेक्टलि पुलिसनि इनफर्म खालाम डाइरेक्टलि दैथायहर मिथिबायना डाइरेक्टलि दैथायहर उदालगुरिथिंजायहाय माखासे सासे मानसिया आंनो इनफर्म हरदों कि बिथिंजाय जुमाय लोंनाय जानाय लोंनाय ओरैबायदि जागासिनो दं बे समाव कि जुमाय लोंनानै पार्टि जानाय दावराव खालामनायनि टाइम नामा बे समाव जुमाय लोंनानै दावराव खालामनायनि टाइम नामा स' प्लिज बेफोरबायदि जानो नाङा जायफोर मानसिफोरा बेफोरबायदि दुम दाखाल खालामदों बिसोरखौ पुलिसनो इनफर्म हर बिसोर गासिबो जेल जाजोबगोन